दिनैनि भारत उदांस्रि सानाव गसाइगाव साब डिभिजननि जोंनि बडलेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि खौरांगिरि सदीप नार्जारी बिथाङा मोनसे गोग्गानाय खौरां लाबोनो हादों। क'क्राझार गसाइगाव खोन्दोनि खौरांगिरि सदीप नार्जारीया गसाइगाव महकुमा बेंगिरिनि खुंजानाय उदांस्रि सान फालिनायाव साबसिन खौरांगिरि महरै सायख'जायो आरो जोंनि बडलेण्ड बुब्लिनि खौरांगिरि बिथांखौ साबसिन खौरांगिरिजों सायख'नायजों फोरमान बिलाइ आरो मान फालिबो बावनाय जायो। नंगौ बे समाव फिन फोरमायबावना गोजोननाय मोनोदि दिनै हादर नाङैनो 77थि भारत उदांस्रि सानखौ भारतनि खना खनला जेरावबो रंजानायजों गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङावबो गसाइगाव महकुमा बेंगिरिनि बानजायनायाव मेहेरगोनाङै खुंफुंदों। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो ओनसोलाव थानाय 2023 मायथाइनि माखासे साबसिन खौरांगिरि महरैबो सायख'नाय जायो। सायख'नायजों लोगोसे फोरमान बिलाइबो मान बान्था बावनायबो जायो। बे हाबाफारियावनो जोंनि बडलेण्ड बुब्लिनि खौरांगिरि सदीप नार्जारीखौबो 2023 मायथाइनि साबसिन खौरांगिरि महरै सायख'नाय जायो।